Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायबाय। माने आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैबाय आरो दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने एसे दुखु। मानो होनोबा जोंना माने आयं माने बाबानि बिदानि बिसिया माने थैबाय आरो माने जोंखौ गारनानै थांबाय। ओमफ्राय दहाय फुङावनो ना मैया मोनायावनो थैदोंनो खिन्थु मिन्थियाखै आरो रावबो, मानोना उन्दुनानैसो दंमोन नालाय। ओमफ्राय उन्दुनायावनो थैनानै थादों आरो ओमफ्राय आं दहाय नायखांबाय, ओमफ्राय फैफिनबाय आं दायो, ओमफ्राय थांफिननो नागिरबाय आरो आङो। बिदिबा नोंथांमोनहाबो दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो माने नेरसोन महरै थाथोंसै होननानै आं भिडिअ बानायनाय जाबाय आरो लोगोफोर। बिदिबा नोंथांमोनहाबो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दायो आं आयंमोननि न'आव थांनो नागिरबाय आरो नै दा न'आव दं, दायो थांसिगोन आरो थांनो नागिरबाय नै जों आयंमोनावहाय। Ya, dukuna kan. Sengsara adra jawa dah thaba ya hangma thaba sengsara adra jawa rongsai Jebay. Maba do ready kan do takura. Sabai uni mulai. Tarjona khabar do bai khau lai juwa songraya. Tarjon khabar do bai lai ju songraya. Lai ju khabra na. Lai ju khabra. Dipsik mairung horbai. Dipsik mairung horbai.
항마 타봐 성사랑 아드라 잡아 다 타봐 항마 타봐 성사랑 아드라 잡아 런사이 등은한 그탈 시마 माइरंखौ माबासिगोन आरो दायो लोगोफोरा माने आयं मोनाव थांखांनानै ओमफ्राय आयंखौथ' गारखांबाय दा माने फबजोंसो सावनाय जायासै मानोना दा दैज्लां बोथोर नालाय ओमफ्राय माने बननिबो जारला ओमफ्राय अखा हानायावहाय हाखर जावबाय बेयावबो माने ओरैबायदि दै जाहैदों माने एसे जावबानो दै मोनोनो एसे जावबानो दै मोनो ओमफ्राय मोनथाम ना मोननै हाखर जावबायनो गासिबो दैजोब थेवबाबो माने बेयावनो खस्थ' मस्थ'यै हाखरखौ जावनानै ओमफ्राय दैखौहाय सारबायनो बाल्थिंजों ओमफ्राय सारनानै दा बेयावनो फबबाय आरो ओमफ्राय माने फबबाय नालाय ओमफ्राय फबखांनायखौ आं नायजोबासै ओमफ्राय न'आव फैबाय आं दायो दुगैखांबाय माबाय ओमफ्राय आं नोंथांमोना माने एसे भिडिअनि गेजेरजों एसे फोरमायबावसै होननानै भिडिअखौ माने लाफिननाय जाबाय आरो लोगोफोर मानो होनोबा बे आयंआ माने जोंनि बाबानि बिबाजै आरो बाबानि बिदा असेनि बिसि आरो आयं असेयानो जाहैबाय ओमफ्राय मैया मोनायाव माने बिसोर एसे जौ फेदोंमोननो बिनिफ्राय मा होनो सिनस्रि सानाय ना मानिबा ना मोदोम सानायनि मुलि आयंआ लाबोना होफैदोंनो गामिनि गामिनि फिसा माने दखाननिफ्राय आरो बेयावबोथ' नों फार्मासि फिसा थायोना बेनिफ्राय लाबोदोंनो ओमफ्राय जौबो लोंबाय ओमफ्राय ओंखामखौबो जादोंनो जानाया ओमफ्राय मुलिखौबो जादों जाहैबाय ओमफ्राय उन्दुनानै थाबाय आरो ओमफ्राय अखाथ' हादोंना बिरादनो ओमफ्राय बिराद गोजांदों जानांगौ ओमफ्राय मानसिया मा होनो गाहायावसो उन्दुदोंनो बे आयंआ माने सौखियाव उन्दुवाखै गोजौआव उन्दुवाखैनो ओमफ्राय गोजांनायजों जाखो ना मुलि जानानै ना मा जाखो मिन्थिनो मोनासै आरो मोनायावनो थैनानै थाबाय ओमफ्राय मानसियाबो गोबाजोबनायमोननो आयंआ माने आं जेब्लानाखि सिखारोना फुङावहाय ओमफ्राय होनफैबाय माने आइखौ गाबज्रिफैबाय आरो नै नोंब'आ मा जाखो थैखो ना माखो गोबाजोबनाय मानसियाबो फोजोबबाबो सिखारा बिदि होनफैबाय आरो ओमफ्राय माने बे आयंआथ' जौ फेबाय थायोना ओरैनोबो होनलाबाय बिदि साननानै जोंहा नङा होनबाय आरो ओमफ्राय बाबानोबो खोन्थाखादोंमोननो बाबायाबो बे जौ फेबाय थाग्राखाय बे ओरैनोबो होनो नालाय नङा साननानै माने थाङाखिसै ओमफ्राय दसे थानानै बे बाजै जानायखौहाय आयं सासेनि बिहामजोखौ माने बिसोर बे आयंआ खोन्थाहैबायनो बिसोरनावबो ओमफ्राय बेहा नायबाय ओमफ्राय नोंगौ माने मानसिया थैमारबाय आरो ओमफ्राय बे जोंनो खोन्थाफैबाय ओमफ्राय आइमोनहा नायबाय ओमफ्राय थैमारबाय आरो मानसिया गोजांनानै माने जिबो जोमनाय नङामोननो मानसिया ओरैनो माने उन्दुलांनायसो ओमफ्राय उन्दुलांनानै थैबाय आरो माने मा होननांगौ जौआथ' ओरैनो फेबाय थायोमोन आरो खिन्थु मैया बेलासियावसो जोंनावहाय फैदोंमोन ओमफ्राय बेलासियाव आंजोंनो बेयाव जोंनाव खामसालियावनो न'आवहाय माने पार्कआव जिरायनानै रायलायदोंमोन आरो खिन्थु मानसिया बाव जेबो लोमजायाखैमोन जेबो जायाखैमोन आरो ओमफ्राय मैयासो माने दहमै दिन मोनायावसो मा जाखो मिन्थियासै ओमफ्राय माने जा बोरैबा मोनो आरो गोसोखौ माने एकदम हथात बिदि थैनानै थांबा माने जोंखौ गारनानै थांबा आरो सोरबा माने गावबा गावनि आंगोआ जुदि बेफोरबायदि गालांनानै थांबा माबायदि मोनो नोंथांमोनाबो मिन्थिखागोन जेबो थैयाखै बायदि मोनगासिनो दाबो माने दङ बायदि मोनदों आरो खुनु थैदों बेबायदि मोनाखै गोसोआव माने बिदि साननाय फैयाखै जेबो ओमफ्राय दाबो माने गोथाङैनो दं बिदि मोनगासिनो दं आरो लोगोफोर ओमफ्राय बिराद खस्थ' मोनसिगोन आरो बे आयं हौवाया मानो होनोब्ला बेना बुरैयाबो थैनानै थांबाय बेजों कारेन्ट थांबाय ओमफ्राय मा होनो फिसाजोफोर दंमोन साथाम ओमफ्राय बिसोरबो हाबा जाजोबखाबाय ओमफ्राय फिसाला सानै दंमोन बिसोरबो हाबा जाबाय आरो ओमफ्राय बोराय बुरै बिसोर सानैजों जायोमोन एखमबा माने आयं हिन्जावा बे खुन्दुं माने थुननो माने जि दानो गोरों ना बेथ' ओमफ्राय खुन्दुं थुनोमोन मायोमोन बेबायदि आरो ओमफ्राय एम्फौबो फिसिगारोमोन बे आयंआ आंनि आगोलनि भिडिअआव अबेबा मोनसे बै आं दि मोनसे माने नानिनि जोंनि बिब'नि फिसाजोनि बार्थडेनि भिडिअ हगारदोंना बेयाव नायबा नुगोन नोंथांमोना माने सासे लास्टआवहाय सासे बुरै जि एसे माने गोसोम मानसिया ओमफ्राय ब्लाउस गानै जि दख'ना गाननानैल' केक जानायखौ बिसोरो बै नानिया सोंलायलायदोंमोन ना थावा होननानै बेवहाय लास्टआव जि मानसि नुदोंमोन बेनोमोन आरो आयंआ नोंथांमोना माने टाइमलाइनाव फट' होना होगोन आरो नोंथांमोना नायबानो जाबाय माने बिराद बोरैबा मोनबाय आरो गोसोखौहाय एकदम आंखौ माने बिसोरो जौ फेबाबो फेयाबाबो माने गाबज्रिफैबाय थायोमोन आरो एकदम आं न'आव फैबाथाय एकदम गाबज्रिफैबाय थाखायो आरो गावसोर जौ फेबाबो ओमफ्राय आंखौ गाबज्रिफैबाय थायोमोन बिसोरो एकदम आंखौ बांसिन गाबज्रियो आरो माने आंनि बिब'फोरनिफ्रायबो आंखौ बांसिन गाबज्रिबाय थायो बिसोरो बोरैबा मोनो गोसोआव माने एकदम दाबो दङ बायदि मोनगासिनो दं आरो अखा हानानै दैज्लाङावसो माने थैनानै थांनायाव बिराद उसुबिदा जादों आरो बिराद खस्थ' मोनबाय माने फबग्राफ्राबो खस्थ' मोनसोगारबाय आरो बिरादनो
अखायाबो माने सानसे दिनै नागारासै आरो ओरैबायदि हादों फुंनिफ्रायनो अखाया ओमफ्राय दसे दहाय नागारदों बेयावनो फबबाय आयंखौ ओमफ्राय नै दा हाथ'वासै आरो दसे एसे फ्रि फ्रि हागासिनो दं अखाया दायो दैज्लाङाव माने बिराद खस्थ' आरो बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन ओमफ्राय आयंनि सारादु जेब्लानाखि श्राद्ध खालामगोन ना बेयावबो आं भिडिअ लानानै फैगोन आरो नोंथांमोननिसिम लोगोफोर बिदिबा भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै